थैथो खेलाबो नाजा जों मानि थाखाय मानि थाखाय नों बुथारनाङामोन मानि थाखाय नों खायदों मानि थाखाय नों हाबा जाफिना माइखौ बुंदो दे हौवाया जाहैबाय नों हौवा लानानै औ नों थैला जाहैबाय ना मानि फिसालाखौ नों माबानांगौ बुथारनांगौ साइज दङ नों फिसालाखौ लायाब्ला नागारनांगौ ना फैसा जागौमोन 사장 나ब्라 만 부탁하는 मानो फुथारा मा दाबो खोन्थानोलाय 사실 비만이 부는 게 아니는 거 मान खोन्थाया खोन्था बे नोंनि फिसामोन बे नोंनि फिसामोन हौवाखौ लाबाय हौवाखौ लाबाय 잠깐만 잠깐만 मानो होना मानो फुथारा 누나 피자 개야 너가 비코는 피자 안 그리고 안 사나 라바자 나마 폴리스 뭐야면 반응이야 하이코 긴다가 그래 긴다자 시간은 마지막이지만 다리 맞아커 긴다가 그래 긴다 Ini bukan anak anjing karena